खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी सा 30 महरगिरिफोरनो बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ दिनै गथायबाय। बिटिसि सरकारा दिनै कक्राझार सहरनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव सा 30 महरगिरिफोरनो बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ दिनै गथायनानै होबाय। बिटिसि सरकारा गोबाव समनिफ्रायनो बर' हारिमुआव नांथाबबोनाय महरगिरिफोरनो इं 2025 मायथाइनि थाखाय बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ बिटिआरनि गंबा जिल्लानिफ्राय गासै सा 30 महरगिरिफोरनो दिनै कक्राझार सहरनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव गथायनानै होयो। सा 30 महरगिरिफोरनो बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ एमएलए लरेन्स इस्लारिया गथायनानै होयो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि सेक्रेटारि खाम हारिमु बिफाननि CHT फामि ब्रह्म, दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी, कक्राझार जिल्ला UPPL लाइमोन गांखं आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म आरो गोबां महरगिरिफोरा बाहागो लादों। आंथ' बेफोरबायदि मोनगोन बा जागोन बा बिदि मान होजागोन सानफेराखैमोन। आरो गोदो जोंनि दिनावथ' बिराद माबानि उसुबिदानि गेजेरजों मोसाग्राखौ बिराद बर'जों बर' मुगैयोमोन, बर'जों बर' निन्दा होयोमोन। आरो बर'जों बर'नो बिदि मोसाग्रा गारमा फाननानै जाग्रा मानसिफोरखौ सोर बिहामजो लांनो सोर हाबा लानो बिदि होननायनि थाखाय जों खारखुमायोसोमोन। थेवबो बिनि गेजेराव जोङो थांनो हानानै दि बिदि मोजां नाम लाबोनो हादों, बिनि गेजेराव नाम लाबोनायखौबो जोङो हजों दिल्लीयाव जोंखौ फटक लानाय, जों एसे उन्दैखामोनबो, फटकफोरखौ जोङो मानसिफोरखौ नुजानो गिनानै लाबोआमोन आरो। माने बेखौ नुयोबा जोंखौ रासिन निन्दा होगोन, रासिन मुगैगोन साननानै जोङो फटकखौनो लाबोफेरामोन। दा बिदिखायनो आङो दा बिराद मोजां मोनबाय। थांनायाथ' दिल्लीयाव बागुरुम्बा मोसानायावल' नङा, जोङो रेलवेनि RPFनि लांनायावबो जोङो बिराद मोजां नाम मोनबोदों। आरो RPFनि लांनायावथ' जोङो पेरेड गेलेनाय इरि 1 माससो जालुबारियाव फोरोंनानै लांदों, मालिगावमोन गोदो। बेवहायबो गोदो ब्रिटिश जुगनिफ्राय गावनानै रावनिबो प्रदेशानो बिदि भारत माता जानो मोनाखै आरो। जोंखौ बे RPFफोर लांनायाव हिनजावफ्रानो जों बर'ल', जों हिनजावफोर बर'ल' 6 जनल' आरो रावबो लेखा फरायनाय गैया। माने गोदो लेखा फरायनाय फरिखा खाथि हगारा, जों फरायैखौसो लांनाय आरो। बेनिफ्राय लांनानै जोंखौ मोसानाय अंगि भंगि बेफोरखौबो गावसोरनो माबाबाय। ओमफ्राय दाना बिराद गिदिर इन्डियान मेप रायदोंनि खालायनानै इन्डियान मेपनि गेजेराव बिराद गोजौ गय बिफांसे गोजौ जागोन गाखोहोनानै भारत माताबो खालायदों आरो। दा बेफोरबायदि फट'खौ जों लाबोआखै। दा बेफोरो बे फार्स्ट अपेनिं खालायनायनि मेप, बेबायदि मेप गेजेराव थानानै त्रिशुलाव ओरै हमनानै ओरै आशिर्बाद होनाय, बेफोरो मिउजियामफ्राव थानो हागौ बिसिनाव। दा बेबायदि हिसाबै दिल्लीयाव थांनायल' नङा, जों बागुरुम्बानि उनावनो मेरला मान मोनबोदों। आरो मोनसे फिल्म ससाइटियाबो जोंनि बे सि जोम गाननाय दानाय लुनाय बेफोरखौ मोजां मोननानै आरो लांफैनानै जोंखौ लखनौआव 1 मास दोनहैदों। लखनौआव 1 मास दोननानै आरो बेनिफ्राय गावसोर बिराद बाव मोसालाय दैदेननानै बेनिफ्राय आरो जोंखौ आरो फिल्म ससाइटिनि मानसिफ्रानो आरो पाटनायाव रबीन्द्र भवनाव आदा माससो दोनदों। आरो बहायबो बिदिनो मोसानांदों। आरो बेनिफ्राय रबीन्द्र भवननिफ्राय आरो जोंखौ सनपुराव दाबो अक्ट'बराव मेला जायो मैदेर फानलायनाय, बेवहायबो जोंखौ लांनानै गोबाव दोनहैदों आरो। बे पाटनानिफ्राय गंगा दैयाव नरकासुर घाट दाबो देखाय, बेबायदिनि जोंनो फेरिजों बारनाय बहायबो आरो। दा आङो मोजां मोनबाय जे बिदि जागोन, गोसोखांजागोन बा गोसोखांगोन बा बुरि समाव आं बेबायदि मान मोनगोन बेखौ सानाखै। दा साननायनि गेजेराव आं बिराद मोजां मोनबाय। बैसोजों लोगोसे जाहाथे नोंसोरो फिसौफ्रा, बियायं फिसाफ्रा जोंनि गोदोनि मुगैजानाय हारि आरो निन्दा होजानाय हारिखौनो बर' होननानै मिन्थिया। जोंखौ लखनौआव गारि फिसाजों ओंखारनानै थायोबा थांलाय फैलाय नेपालि, मणिपुर, खासि माबा माबिसो होनोमोन। दा ओंखायनो बेफोरखौ जाहाथे बिदिनो जौगाहोलांबाय थायो, बिदिनो मोजां नोजोरै बोखाङो, जाहाथे खस्थ' खालायनानै जाहाथे बेबायदिनो जै मै नोंसोरो बर' हारिखौ रासिन जौगाहोलांबाय थायो। आरो दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय
मोजाङै लाङो। ओमफ्राय मोनसे खोथा जों बिमानि रावजों बिटिआर मोनदों थेवबो जे दा गामियाव बयहाबो माबा हारसा बाहायनानै दादि पापा मामि माबा जालांजोब्बाय बेफोरखौबो एसे सामलाय बेफोरखौबो मोजां जागोन बेबायदि मोनो आरो दा आं बेखौनो होननानै नोंसोर फिसौफोरखौ मोजां मानानै आं आच्छा बे मोसागिरि मोनहा आङो नोंसोर सोङैखाय आंबो रायज्लायग्रोजोबनाय जाबाय थारमाने जोंनि गामि दरसेल'मोन नालाय आगयाव बे बागुरुम्बा मोसानायनि आगयनिफ्रायनो माने क्रिस्टि दिहुननायानो जों गामि दरसेल'मोन भातारमारियाव बे भातारमारिखौनो बिराद मुगैयोमोन आरो बिनि थाखायनो रावबो मोसानायाव फैयामोन बेनिफ्राय नै दिल्लीयाव थांनाय समावसो मानसियाथ' दिल्लीनि बे पार्लामेन्टनि स्टेजखौ फोलोमनांगौबा बुरजा नांथारगौ 22 जन खालामनायाव बिदिनो जोंनि गोजामफ्रा ओजों गामिनिफ्रा थोयैनि दस्रानिखौबो लायदेरनांलायदों आरो हस्टेलाव थानायफोरखौ सिन्थायनो फोरोंनानै लांदों ओमफ्राय जोंनि गामिना गोदो आंथ' फ्राय उन्दैसिनथार आंनि सिनियर जोबसोरो थांजोब्बाय गैला माबा फार्स्ट जोंनि बे आदा ग्रुप लिडार बिनि फिसाजो कमला होननाय दंमोन बेखौथ' कलकातायाव खानायानो आग्रोम मोनलायनायखाय खानाय नखल खादेरदों नामा होननानै खेवफ्रुलायनानै नायजानाय बेबायदि आरो ओमफ्राय जों लागोनि गासिबो माबानायफ्रा नामा कमला होनो ओमफ्राय आउटडोर होनो बिसोरनो सिगां माबा मोसाजेनथारनाय आरो बेनिफ्राय माबा जों लागोनिफ्राय मोसानायफोरनि नामखौ होनो आरो ना माब्रै बिदिबा जों लागोनिफ्राय मोसानायफ्रा बे कमला होननाय आउटडोर होननाय ओमफ्राय फकिला होनो थिफ्लिं होनो दिख्लि होननाय दं थिंगिनि होननाय दंमोन बिसोराबो गैला दा दिख्लि ओमफ्राय गसाइगाव मोनलांनाय निलकुमारि आंल' दङ आरो जों ओमफ्राय सालस्रि होननाय बिसोर गैला रावबो बेबायदि आरो थांनायाथ' दहाय होननाया एसे भुल जाबाय माने बिसोरो बै 56 होनदोंना माने 56आव फार्स्ट माइ गायनाय ओमफ्राय खदाल जावनाय खदाल बानै बानै हौवाफोर ओमफ्राय हिनजावफोर माइ गायनाय बिसोर थांग्रोनायाव सेकेन्ड प्राइज मोनबोदों आरो ओमफ्राय जोङो थांनाया जोङो 1957 जाबाय आरो जोङो ओमफ्राय बे बागुरुम्बा मोसानायानो जाहैबाय 1957आव प्राइज मोननाया बेनिफ्राय माबायाव जोङो लखनौ माबायाव थांनाया आर्ट पिएफफोर लांनाया 1958आव आरो फिल्म ससाइटिनि लांनाया 1959आव बेबायदि लांदों आरो आङो जोबोद मोजां मोनदों जोंनि प्रमद बर' सारनि थांखिखौ दिनै 65 बोसोर बैसो जाबोबाय आङो फैयै फैयै गोदोनिफ्राय जों गोदोनानै दंमोन आरोखि गोदोयै दिनै बे जोंनि प्रमद बर' सारा जे मोनसे आखायाव थांखि लादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों गोदोनाय थानायखौ बोखांदों आरो बोखांबावगोन होननानै आं आसा खालामो आरो बिभिन्न जनजातिया नैबे जोंनि कालचार हारिमु गान मेथाइ रिंगु दामसाजों गोजोननानै अनलायनाय फैयो मोजां मोनलायनाय फैयो बेखौ आं नुबोदों दा अनलायनाय फैदों मोनदों आंबो बिदिनो हारसा बर' जिखुनु बिभिन्न जनजातिनि मेथाइ खनो बयनिबो अननाय मोनदों दा नाथाय बहुत गोबावनिफ्राय आं बहुत फुराना 88निफ्राय ससना जाबै दिनै आङो 2025सिम सफैबाय दा आं दिनै प्रमद बर' सारनि अननायाव जोंनि हारिमुनि लिडिं पार्सनफोरनि अननायाव आं बेखिनि सन्मान मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद गौरबित जानो हादों ओमफ्राय बेनिफ्राय आं जेबो बुंनांगौ गैला जोबोद गोजोनदों आङो प्रमद बर' सारखौ अरायबो आशीर्बाद होयो जय जाथों होननानै आं बेवहायनो फोजोबनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों आं खननाया गोसोआव दंमोन आङो बर' गाना गोदोनिफ्राय केसेट आमल आरो 9थासो जानाय बादि मोनदों ओमफ्राय एलबाम सफैबाय डिस सिस्टेम सफैबाय फैयै फैयै दा इउटुब सफैबाय इउटुबाव आं दाबो जग जानो लोगोफोरजों ओंखारफायो दामफायो एसे एनै स्टेजाव खनफायो बिदिबो जानानै दंथ'यो
मथा मथि बै केसेटनिफ्राय लानानै 8-9थासो जानो हासिगौ आरोखि बावबोबायबो माखासे गोदोनि मेथाइफोरखौ दानि मेथाइनि मडेलफ्रा एसे आलादा जाबाय तथापिও आङो ओंखारफायो सेंग्रासा गथ'साबो ओंखारफायो आं एसे दामफाय देफायो समायथेरबो जों स्टेजाव जुदिও गारां गैयाब्ला बिसोरनो खनफानो बाध्य जायो बे रोखोमै सोलिबोयो आरोखि दासिमबो दं आं नागाराखै आरो नागारनायबो नङा होननानै आं सानदों गावखौनो गाव आरोखि जायखिजाया माबा मोनसे दोंसे मेथाइनि लिरिक्स गोसोआव दं नामा लिरिक्स ससे बर' मेथाइखौनो खननोसै ना ओ मोनाबिलि सम सिरि निजोमा गाबो मानो लाफा सायख' दुखुथिया लाफा सायख' दुखुथिया ओ मोनाबिलि सम गाराङा जाला लोगोफोर माने बैसोबो जाबाय 65 गोलैबाय दा आं एसेयावनो फोजोबनो सानदोंमोन बिथांमोनखौ जे बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनाय जादों दिनै बिनिनो फोरमान बिलाइ गथायनाय जादों साबेसेनो आरो बेसेबां बान्था महरै होनाय जादों बेखौ 2025 मायथाइनि थाखाय जे बड'लेण्ड महरगिरि बान्था बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सेथि खेबनि थाखाय देग्लाय होजेननाय जाबाय आरो बेखौ थांनाय 27 तारिख खालि 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे बेहाय गथायनाय जादों आरो मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आखाइजों माखासे महरगिरि बिथांमोननो गथायबाय आरो दिनै जोङो आद्रा थालांनाय महरगिरिफोरनो जिल्ला जिल्ला जोङो गथायनाय जादों आरो दिनै क'क्राझार हिसाबै जोङो 6 जन महरगिरि बिथांमोननो दिनै नैबेहाय मान बिलाइजों लोगोसे आरो बिथांमोननो 50,000 जे बिथांमोननि एकाउन्टआव जे सोहरनानै अफिसियेलि बिथांमोननो बान्थाखौ होनाय जादों आरो बे बान्थाखौ दिनै बिथांमोनहा गोसो खुसियै नाजावफैदों आरो बेखौ मानिजाथाव क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि आखाइजों गथायनानै होयो आरो बिटिआरनि मानिजाथाव सेक्रेटारि आरो कालचार डिपार्टमेन्टनि सिएसटि मुस्लिमा फामि ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै मदद होफैयो आं सान्दों जोंखौ जे सिलेक्सन बर्डआव दोननानै फैला बरगयारी बिथांखौ चेयारमेन आरो आंखौ कनभेनर हिसाबै बे महरगिरि बान्थाखौ सायख'नो थाखाय मोनसे सिलेक्सन कमिटि बानायनानै होदोंमोन आं आसा खालामदों दिनैनि बे बान्था गथायनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे बिटिआर गभर्नमेन्टआ मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारनि जे बिथांनि जे सिन्थाधारा बिथांनि जे महरगिरिफोरखौ एबा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनखौ जे अनसायनाय बे खोब मोजां जादों आरो इयुनाव जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा जोंनि महरगिरि एबा जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन जे बर'नि महरगिरिफोरजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे महरगिरिफोर जे हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा जे ओरैनो गोग्लैसोनानै थादोंब्लाबो जे गोबाव सम बिथांमोनहा गाव गावनि हारिनि हारिमुखौ लाखिनायाव फोथांनायाव खामानि मावबोदों आरो बिथांमोनहा गोबां सुबिदा उसुबिदानि गेजेरजों जिउ खुंलांनांदों दिनै बिथांमोनखौ जोङो अनसायनो हायाखैमोन दिनै बिथाङा प्रमद बर' सारा बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननो जे जा हायो गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनोसै होननानै जे बे हाबाफारिखौ लादों आं बेखौ स्पेसियेलि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ बावनाय थाबाय आरो बे समावबो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा
जोंनि महरगिरि बिथांमोननिसिमबो आङो खावलायनो लुगैदों जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो 30 साखौ सेलेक्सन खालामनानै जे दिनै गथायनाय जादों दा आसा खालामो जोङो गोबांथार जोंनि गेजेराव महरगिरिफोर दङ गागि महरगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो फारि फारि होलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिदों आरो मिथिनो मोननाय जादों बेखौ देग्लायनिफ्राय माने रेगुलारलि माने होलांबाय थानाय जासिगोन होननानै गभर्नमेन्टनि सुरंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों खोब बाख्नायथाव जोंनि जे गागि महरगिरि बिथांमोनहा जे जाय बिथांमोनहा दा मोननो हायाखै उननि जे बान्था होनाय जागोन बेवहाय जाहाथे बिथांमोना मोनहैगोन आं बेखौ खावलायनो लुगैदों जोङो जाय बिथांमोनहा हारिमु बिथिङाव खामानि मावबोदों गावखौ बावसोमबोदों बिथांमोननो जाय जेनुइन बिथांमोननो जोङो सायख'नानै बिथांमोननि मुंखौबो जोङो लाबोनानै बान्थाखौ होनाय जागोन आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि इनिशिएटिभ लानानै जे खामानि मावनो जे आवगायदों आरो दिनै बान्थाखौ होनाय जाबाय बे हाबाफारिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बिथांमोननिसिम बावहरदों जाहाथे इयुनाव जोंनि महरगिरि एबा हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा बिथांमोनहा थुलुंगाखांनायजों जोंनि गाव गावनि हारि माहारिनि हारिमुखौ जे जौगाहोनाय लाखिनायाव खामानि मावलांबाय थानो थुलुंगा मोनो। मैं পোনপ্ৰথমে प्रमोद सारक मैं धन्यवाद दिसो আজি आमार BTR जेनेকৈ এটা बहुतो जाति धर्म मानुह आछे किन्तु एबारत जी सरकार BTR सरकार प्रमोद सारर नेतृत्वाधीনত आमी देखिबले पाइছো जे एतिया সকলো জাতিবিলাকৰ মিলা প্ৰীতিৰ একটা ৰূপ আনিছে সেইকাৰণে মই বহুত ধন্যবাদ দিছো প্ৰমোদ ছাৰক আৰু এইবাৰত যেনেকৈ আমাক সান্তালি তৰফৰ পৰা মই ভবাত আগন্তুক দিনত বা আগত এনেকা হোৱা নাছিলে কিন্তু এইবাৰত প্ৰমোদ ছাৰে এটা ভাল এটা প্ৰচেষ্টা আগবঢ়ালে যে সকলো জাতিবিলাকক এটা কালচাৰেল লিডাৰ্ছবিলাক যিসকল আৰ্টিষ্ট আছে তেখেতসকলক এটা পুৰস্কাৰ দিবলৈ আগবঢ়ালে আমাক সান্তালি হিচাপত যে আমাক এটা এৱাৰ্ড দিলে এইটো বহুত মোৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমি বিশেষকৈ এনেকা ভবা আছিল ভাবিছিলোঁ যে আগত 2013 চনৰ পৰাই আমাৰ কালচাৰেলটো আৰম্ভ হৈছে আৰু মই ভবাত আমাৰ মানুহবিলাক তেনেকুৱা আগবাঢ়ি যাবলৈ তেনেকুৱা প্ৰচেষ্টা লোৱা নাই হলেও আমি কোনো সাংগঠনিক হিচাপত নহয় কিন্তু আমাৰ এটা বিবেচনাত যে আমাৰ মানুহ আমাৰ সান্তালি হিচাপত যে কালচাৰত এটা অৱদান আছে সেই লক্ষ্য কৰি আমি এটা কালচাৰ আৰম্ভ কৰিছিলোঁ আৰু 2013 চনৰ পৰা আৰম্ভ কৰিছিলোঁ কিন্তু 2025 চনত আমাক সন্মান দিয়াটো এটা গৌৰৱৰ বিষয় বুলি ভাবিলোঁ আৰু সঁচাকৈ আমাৰ ছাৰে আগন্তুক দিনত সকলো জাতি ধৰ্ম মানুহবিলাকে মিলা প্ৰীতিৰ আহিবলৈ মই বিশেষ মানে আশা কৰিছোঁ নিশ্চয়কৈ আমাৰ BTRত ভাল এটা পৰিবেশ আহিব বুলি মোৰ আশা আছে।